भुटान हादरनि सिलिकन फेक्टरिनिफ्राय ओंखारनाय उखुन्दैनि हांगारफोरा सिमायारि ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरखौ जेंनायाव खोख्लैदों। बावैसो साननिफ्राय तामुलपुर जिल्ला सिंनि भारत भुटान सिमायारि ओनसोलनि बगाजुलि, दिलाइस्रि बाजार, आवजारगुरि, मेनका साहा बागाननि खाथि खाला गामियाव रायजो जानाय सुबुंफोरा भुटान हादरनि सिलिकन फेक्टरिनि उखुन्दैनि हांगार गोग्लैफैनायाव गाज्रि रोखोमै गोहोम गोग्लैनाय बाथ्राखौ बे ओनसोलनि रायजोफोरा फोरमायदों। भारत भुटान सिमायारि ओनसोलनि रायजोफोरा फोरमायनाय बादिब्ला भुटान हादरनि सामद्रुप जंकार जिल्ला सिंनि टार्निं साखाथिनि सिलिकन फेक्टरिनिफ्राय ओंखारनाय उखुन्दैनि हांगारा बारजों बिरबोनायनि जाउनाव हां लानायाव जेंना मोननायजों लोगोसे जाग्रा मुवा बेसाद, न'नि उखुम आरो न' सिङाव गोग्लैफैयो। भुटान हादरनि सिलिकन फेक्टरिनिफ्राय उखुन्दैजों ओंखारबोनाय हांगारखौ होबथानो थाखाय फेक्टरिनि जेनेरेल मेनेजारनो आवजारगुरि गामिनि रायजोफोरा दिनै आर'जलाइ गथायो आरो लोगोसेनो बे बिथिंनि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय तामुलपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरिखौ खावलायदों। बे जोंना भुटाननि जा कार्बन हांगार बे बुस्थुआ ओरैबायदि गोलैदोंना माने जानाय न' सिङाव लानानै ओंखामनि बे जेखिनि थौ दोखसि खुरै लोंनाय दै गासिबावबो गोलैदों आरो बिसिना मुस्रि थाङो मुस्रि सिङावबाबो हाबनानै ओरैबायदि गोलैदों बे बुस्थुआ माबा हां लानायाव बहुद दिगदार मोनदों आरो दायो माने बे बुस्थुआ एकदमबारे मोनसे जायगायावहाय जेरैहाय दाखोरखौ सावोब्ला गफङो थिग बेबायदिनो ओरैबायदि उपद्रब गफंजोबदों बा गैया आरो बेखौहाय होबथानायनि थाखाय खुनु बेबस्था गैया। दा बेनि थाखायनो जों दा भुटान फेक्टरिनि सिमहाय GMनि सिमहाय मोनसे कमप्लेन लेटार होग्रोनाय जादों। बे कमप्लेन लेटारा 24 घन्टानि गेजेराव माबा जायोब्ला होबथानाय जायोब्ला जों बेखिनिखौ मानिनानै लागोन। जुदि 24 घन्टानि गेजेरावहाय होबथानाय राहाखौ लानाय जायाब्ला जोङो गुबुन बेबस्था लागोन होननानैहाय जों रायजोनिफ्राय डिसिसन लानाय जादों आरो दा बेखिनिखौ जोङो आवगायग्रोबाय। बिनि उनावहाय जोङो नायनि 24 घन्टानि गेजेराव मा राहा लायो फेक्टरिया भुटाननि कम्पानिया। बिनि उनावहाय जोङो थांनांगोन फारियै DC SP बिसिमनिसिमबाबो जोङो कमप्लेन लेटारखौ जों खोख्लैनानै होबथानायनि बेबस्थाखौ जोङो पाब्लिकआ लानो गोनां जागोन आरो बेखिनियानो। যিহেতু ফেক্টৰী ইয়াতে বহি আছে, ফেক্টৰী হোৱাৰ পিছত এতিয়া আমাৰ গাঁও বাকীটো এইটো মানে আঙাৰকেইটা পৰি আছে। এই কাৰণে এইটো আমি আজি এটা ভূটানত এইটো আমি দিলোঁ, এটা দৰখাস্ত দিলোঁ যে আমি এনেকুৱা পলিউশ্যনটো আমাৰ তাতে যাব নালাগে বুলি আমি এটা দৰখাস্ত এটা দিলোঁ। এতিয়া ভূটান চৰকাৰে বা কি কৰে নকৰে, যদি নকৰিলে আমি আৰু বেলেগ এইটো ব্যৱস্থা আমি বেলেগ ল'বৰ কাৰণে এইটো আমি সাজু হ'ম। যিহেতু দিছোঁ এতিয়া দৰখাস্ত তাহাঁতে একদিনত তাহাঁতে সময় লৈছে। সময় লোৱাৰ পিছত আমি কালি আমি চাম, হোৱাৰ পিছত আৰু যদি নহয় তো আমি বেলেগ ব্যৱস্থা এইটো লোৱাৰ কাৰণে আমি বাধ্য হ'ম। ইমানেই ক'ম।